खुलुमबाय। गिबियावनो DCB क्रिएटर्स चेनेलनिफ्राय इंराजि गोदान बोसोर 2021 नि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। थांनाय इंराजि मायथाइ 2020 नि दिसेम्बर दानाव DCB क्रिएटर्स चेनेलाव गोसोनि आन्दोआव सुंद' सल' बिजाबनि लिरगिरिया सोर होननानै मोनसे सोंथि सोंनाय जादोंमोन। फिना जाहैबाय कम्पु कुंगुर ब्रह्म। फिन बुंनायदि थांनाय इंराजि मायथाइ 2020 नि दिसेम्बर दानाव DCB क्रिएटर्स चेनेलाव गोसोनि आन्दोआव सुंद' सल' बिजाबनि लिरगिरिया सोर होननानै मोनसे सोंथि सोंनाय जादोंमोन। फिना जाहैबाय कम्पु कुंगुर ब्रह्म। माखासेयानो थार फिनखौ दैथायहरदोंमोन। गिबियावनो बादायगिरि बिथांमोननिसिम DCB क्रिएटर्स चेनेलनिफ्राय साबायखर थाबाय। दानिया देरहागिरिनि मुंखौ फोसावनो लानाय जाबाय। देरहागिरिनि मुङानो जाबाय चिरांनि गोमबोर दैमारी। बिथां दैमारीनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय DCB क्रिएटर्स चेनेलनिफ्राय आरो माननि बान्थाखौ डाकनि जोहै दैथायहरगोन। गोजोन्थों।